जायखिजाया जोंहा डेलिगेट सेसन दङ दा बे डेलिगेट सेसनाव जोङो गोबां बिटिसि रायजो राजाफोरनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन बिखेखयै बिटिसिआव जिहेतु गोबां जाति जनगोष्ठी दङ गोबां जाति जनगोष्ठीनि जिबिलाक जातीय समस्या एब्ला बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्व होनानै जोङो सावरायगोन आरो प्रायोरिटी होगोन बिनि बादैबो जोङो एडुकेशन सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बा टुरिज्माव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव बोरै जोङो साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन बेनि सायाव जों गुरुत्व होनानै प्रायोरिटी होनानै जोङो सावरायगोन दिनै आरो जोंहा मैया पिएमबि आरो सिडब्लिउसिआव गोबां माखासे डिसिसन लाखानाय दङ बेखौ जोङो दिनै डेलिगेटआव आरोबाव सावरायफिनगोन मथथे 2025नि जिथु इलेक्सन जानो गोनां बिटिसि इलेक्सन बेवहाय जोङो बोरै बिपिएफ हान्जाखौ देरहासार खालामनो हायो बिनि थाखायनो जोङो दिनै कनफारेन्सआव गोबां गुरुत्वपूर्ण समस्याफोरनि सायाव जोङो सावरायगोन मथथे जोङो जिखिनि नुदों दिनैनि दिनाव इउपिपिएलआबो हारसिं गेलेगोन होनदों बिजेपिआबो हारसिं गेलेगोन होनदों कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन होनदों ओंखायनो जोंबो बिपिएफआ हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि बिपिएफआ बेवहाय लाबालाब जासिनगोन होननानै आङो फोथायनाय दङ सर आर'जलाइ जिखिनि टिकेटनि आर'जलाइ गथायनाय टिकेट बिनायनि जिथु थारिख बियो 31 जानुवारिसिमानो लास्ट जोंना आरो जों जेसेबां मिथिगौ एप्रिलनि गेजेरावनो इलेक्सन जागोन होननानै जों मिथिगौ मथथे समा बारा गैला बिपिएफ हान्जाया देरहासार जागोन जिखुनु जाया